हेलौ गाइस गिबियावनो काति गासा फोरबोनि नोंथांमोननिसिम खुलुमनाय सिबिनाय जासिहरनाय थाबाय। ओमफ्राय नै दिनै जोंनि बाथौ थानसालि लिरनाय फाल्ला दङ आरो नै जों सयजननि फाल्ला लोगोफोर दिनै नै लिरगासिनो इथिंबो दङ नै लिरखांबाय लोगोफोर नै आरो उनाव फैगोन दा 10टासोआव फैनोसै नै लोगोफोर नै 10टा जाबाय फैबाय आरो जों बाथौ थानसालियाव फोरबो दिनै काति गासा फोरबो लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था नोंथांमोनखौ आं खिथिगोन आं जोबजासिम लोगोफोर जों हरदों न' गोदै जागोनदां नै गासिबो जगासिनो इथिं नै फिथाइ सामथाइ बुट मगु थालिर फिथाइ सामथाइ बायदिसिना दङ आरो नै काति फोरबोनि गेट साजायदो
लोगोफोर नै माइनावबो थिसनखांबाय ओमफ्राय दायो बुट गाजि जानो रेडि खालायगासिनो आरो लोगोफोर आंनि चेनेलाव जायबा गोदान फायदो साबस्क्राइब खालायाखैबा लोगोफोर अननानै प्लिज साबस्क्राइब खालायना होनो आरो गुबुन गुबुन भिडिअ नुनो मोनबाय थागोन ओमफ्राय नारिकल हादो नै नारिकल बेयाव माबा माबि आइटेमबो दङ ना बुन्दिया भुजिया न सादो जानो बेबो किलमा भिजा भिजा जायो नंगौदां जादो ना लोगोफोर नै गासैबो प्रसाद जागासिनो ओमफ्राय आरो जोंबो जानोसै लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेबाङावनो जोब्बाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय